खन्थाइखौ फरायदों आरो लिरदों आं सनिया बसुमतारी। खन्थाइनि मुङानो जादों गलाप बिबार। गलाप बिबार नों आंनि गोरबोनि, जानो हागौ नों अरें गेजेरनि, थेवबो नों आंनि जिउ सना। जानो हाया नों रावनिबो थांना आं थासान्दियाव, खालामा आं रावखौबो सिखार, नाथाय खालामगोन सिखार मेगन गोसा सिखिरि सुबुंखौ। जेब्लासिम नोंनि गोजान जाया अब्लासिम हानाय नङा आं सहायनो नोंखौ गुबुना सियोब्ला, हानाय नङा आं सहायनो नों गुबुननि जायोब्ला। नों जुदि गुबुननि जायोब्ला फाग्लि जागोन आं, फोजोबना लागोन आं आंनि फेलेबसे जिउ। नों जुदि फैयोब्ला आंजों गनायगोन गोसो गोथारै। फैदो नों आंनि जिउआव, नेना दं नोंखौ, फैगोन मिजिंथिना अरायसम नेना थागोन।